खुलुमबाय गिबियावनो आंनि गोसारि एनके ब्लगाव बरायबाय। आं दा होननो नागिरदों आंनि गाज्रि लेबुनि सायाव मोनसे कन्टेन्ट लाबोदों। गिबियावनो गासै आंनि भिउवार्सफोरखौ खावलायदों नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब लोगोसे लाइक आरो कमेन्ट खालाम। आं दिनै मोनसे रिभिट कन्टेन्ट लाबोदों नोंथांमोननि सेराव। माने लेबु कारजिखौ नैबे दाबोर बा गामलायाव कन्टेनाराव माबायदि गायो, माने गायखांबाय अलरेडि। आं थांनाय मार्चआव बेखौ गायदों जाहाथे दैज्लां बा मेसेङाव न' सेरावनो सहज भाबै जानो हानाय बायदि गायना लादों आं। नैबे कन्टेनाराव गायदों आं बेयाव मार्चआव गायदोंमोन। दा बियो अलरेडि 11टा 11टा फ्रुट्स थायदों बेयाव। बे दा देरसिन लासै लासैनो। बेयाव आं बे हासार लादों, हासार एसे होदों, गोबोर हासार आरो एसे हा लादों, बाला लादों, लाना बेखौ गायदों। दा ग्रथआ थिगानो जाना दं आरो दा बेखौ आं बांसिन अखायाव दोनाखै। आं बेखौ एसे सान्दुं नांनाय आरो अखा एसे खम नांनायाव दोनदों आं, जाहाथे दंफाङा थैलाङा। बेजों लोगोसे एखे समब्रा समब्रि नैयो ललिता फान्थाव बुङो बेखौ। बे हाजोआव मोननाय, हाजोनिफ्राय लाना फैदों। बेनि फिथाइया सेम टु सेम फान्थाव बायदि आरो थुमफ्रु थुमफ्रु, जानो एसे खाथो खाथो। खिन्थु हाजोआवसो बे जायो ना बुङो, थेवबो आं गायना नायदों। जानोबो हागौ, थायगोन बायदि मोनदों आरो बार एसे एसे बारनो खिलिदों। जानो हक निस्सय मोनजागोन, नोंथांमोना बिदि खालामना लानो हागोन। उननि समाव आं मोनसे मोजां कन्टेन्ट लाना फैगोन कारजि बा लेबु गायनायनि सायाव। आं नै लेबु बिफाङाव बेखौ सुनै फोनना होदों, जेन मोस्रोम बा बेलेग एम्फौ बा जेबो हाबनो हायि बायदि। गेजेर सम सम आं बेयाव मुलि होदों, आं ओरैनो एम्फौ बानो हायि बायदि। दा बेखौबाय दा बिदि खालामना लानो हायो। बिदिनो आं मोनब्रै मोनबासो गायदों आं बिदि कन्टेनाराव। नोंथांमोनाव गायना लानो हागोन। मालाय देखायबोबावगोन आं उनाव कन्टेन्टआव। दा दिनैनि ब्लगखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय। बेखौबो लाइक साबस्क्राइब खालामनो खावलायबाय।